ओंखाम गोरलै जादों खुलायनानै रानग्रा जाग्राफोर खुन्दैयानो देन्जार नै ओंखामना ओंख्रियानो मैथा जायो जायगा गोनाङावनो जाफैखादोलाय दा माबान दा गान्दायाबो गान्दा फिसा गान्दा फिसा लासिंसिंलै आयं नोंलाय बिमामोना फैयाखै ना सफैबाय नै ना सना फैबाय बयलार जायो बेदर बयलार सना लाबो Indra लाबोग्रो नायबाय दांहरलाय बाहायबाय ओइ खाथियाव दांहरलाय जाफैदों नै बेयाबो गायदेया नै बेलाय मा बेलाय ना भाजा ना बाथोन ओइ गान्दा फिसाया दाबो मोनजायाखै सुरबावलै दंबा मासुवासो माथो बोरो संख्रि बानलुआ जना सोरबा लादोंमोन ओइथिं मोनसेल' फैलायानो ना बाथोन जायो सना ना बाथोन जायो नागानांगौ मैथांखौबो नागानांला दा